गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ आं गोसो गोथारै खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। जों एक्स-एनडिएफबिनि जानानै दिनै माखासे खोथाखौ जोङो जिल्लानि आं Bhadra Swargiary ex NDFB welfare coordination कमिटिनि आं 2020 27 जानुवारियाव सुक्ति जानानै जोबलांनायनि उनाव साननैसोनि उनाव 16 जुलाइ 2020आवहाय एक्स-एनडिएफबि वेलफेयार क'अर्डिनेसन कमिटि आफादखौ सेन्ट्रेलनिफ्राय फैनानै जोंखौ दाना होनाय जादों। आं भद्र सरगियारि, एक्स-एनडिएफबि वेलफेयार क'अर्डिनेसन कमिटिनि आं सासे आफादगिरि। जोंहा दिनै जिल्लायाव एक्स-एनडिएफबि वेलफेयार क'अर्डिनेसन कमिटिया दिनै 3 बोसोर बारलांबाय। माखासे जोंनि रिहेबिलिटेसननि खोथा, माखासे जोंनि मार्टियार्सनि खोथा, माखासे जोंनि थालांनाय भेरिफिकेसन आरो मुंख्लंफोरनि बिभिन्न' खामानिखौ जोङो 3 बोसोराव माखासे जोङो गोजौआवहाय सेन्ट्रेल लेभेलाव जोङो हैदोंमोन, सावरायग्रा सारनियाव, ओमफ्राय फेरेंगा सारनियावहाय। जोङो जोंनि एस केडार हिसाबै जोङो 154 केडार्सखौ जोङो भेरिफिकेसन जेनेबा जों मोननो हादोंमोन 2020आवहाय। 2020आव जोङो जोंनि भेरिफिकेसनखौ मोननो हानानै जोङो दाख्लैबावैसो दा पुलिस डिपार्टमेन्टनि 2%आवहाय दा एलिजिबिलिटि क्राइटेरियानि दा सार्टिफिकेटखौ होदों। बेयावहाय जोंनि धेमाजि जिल्ला हिसाबै जों मोननो हायैनि खारनखौ जों फंनैसो बुंनो होननानै जोङो आवगायबोदों। दा जोंजों लोगोसे दङ बे जोंनि सारेन्डार ग्रुपनिनो सासे दैदेनगिरि आरो लोगोसे ओरैजाय सारेन्डार ग्रुपनिनो सेक्रेटारि हिसाबै दङ आरो लोगोसे जोंनि जिल्लानिनो एक्स-एनडिएफबि वेलफेयार क'अर्डिनेसन कमिटिनो गगामुख हालामाव थानाय सासे अनजालु बसुमतारि होननाया जोंनि एक्स-एनडिएफबि वेलफेयार क'अर्डिनेसन कमिटिनि सेक्रेटारि। दा बाथ्राया बेनो, जों खौसेयै जोङो खामानिखौ जों मावलांबाय थादोंब्लाबो माखासे जोंनि एक्स-एनडिएफबि जोंनि माखासे केडार्सफोरा जोङो दा नैबे दुखुनांथाव बाथ्राया बेसो, जों गोजौनिफ्राय जाहाथे जोंनि सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय जोंनि माखासे 2% जिथुनाखि पुलिसनि मासिखौ जों आवग्रिनो हायाखै, जायनि जाहोनाव जोङो एसपि अफिसनिफ्राय जोङो सार्टिफिकेटखौ मोननो हायाखै। दा बेनि जाहोनाव जोङो माखासे जोंनि केडार्सफोरा बन्सित' जानानै थादों। दा बै बन्सित' जानानै थानायनि खार'नाव जोङो दुखु फोरमायनो गोनां बाथ्राया बेसो, जाहाथे जोङो बेखौसो खावलायहरगोन, जोङो जिल्लानि जानानै बा जोंनि एक्स-एनडिएफबि वेलफेयार क'अर्डिनेसन कमिटिया दासिमबो जोङो गोदोसोनानै थानाय बायदि जों मिडिया प्रसारबो जों खालामाखै। नाथाय दिनै जोङो बुंनो गोनां जादों सारमोनखौ। नाथाय सारमोना दुखु मोननो नाङा। जोङो सेन्ट्रेल लेभेलनि सारमोनखौ जाहाथे जोंनि जिल्लायावहाय जोंनि माखासे रिहेबिलिटेसन मोननो गोनां आरो लोगोसे मार्टियार्सफोरनि थैनायफोरनि मुंख्लंफोरनि रिहेबिलिटेसन मोननो गोनां आरो लोगोसे जोंनि थांना थानो गोनां माखासे एक्स-एनडिएफबिफोरनो रिहेबिलिटेसन होनानै जाहाथे सारमोना जोंनि डिआइजि अफिसनिफ्राय सारमोना माखासे खामानिखौ जोंनि जिल्लायावबो मावनानै हरनांगौ। मानो होनोब्ला जोंनि मेगनजों नुनाय हिसाबै जोङो क'क्राझाराव जोंनि लोगोसेनो थाबोनाय, जों लोगोसे जोङो बेटस गोनां हिसाबै, जों बेटसबो मोननाय हिसाबै जोंबो जोङो जिल्लायावहाय एज ग्रुप हिसाबै जों मोननो लुबैदोंमोन बा जोंनि एक्स-एनडिएफबि जोंनि जेसेबां जिल्लायाव थानाय गासै एक्स-एनडिएफबियाबो मोननो लुबैदोंमोन मोनथायखौ, नाथाय जों मोननो हायाखै। मोनफ्रोम जोंनि माखासे खामानियाव जोङो बन्सित' जानानै थानाय खार'नावनो जों दुखु फोरमायनो गोनां जादों। जाहाथे जोंनि खामानिफोरखौ सारमोना मोजाङै बिजिरलायनानै जाहाथे जोंखौबो राहा लामाखौ खालामनानै होयो, बेखौसो जोङो सारमोनखौ खावलायहरगोन। आरो लोगोसे जों माखासे बिभिन्न' खोथाखौ जों साननो थाङोब्ला जोङो ओरैनो बुंब्लाबो सारमोना गाज्रि मोननोबो हागौ, नाथाय जों बुंनो गोनां बायध'थाया बेसो, जोंनि एक्स-एनडिएफबिनि माखासे स्टाइपेन्ड मोननाय मानसिफ्रा जोंजों लोगोसेनो बिटिआरनि बा बिटिसिनि सिंनि मानसिफ्रा मोननो हानाय हार्डक' बा मिलिसिया गासैबो मोननो हानाय, बै जों बे मेगनजों जोङो नुनानै मोननाय हिसाबै जोङो बिटिआरनि सिंनिखौल' जोङो मोनदोंब्लाबो जों जेबो सानाखै, बा जोंनि आउट अफ बिटिआरावबो। जोंनि माखासे एनडिएफबिनि समयसाखौ नायना होनांगौमोन। सारमोना जाहाथे जोंखौ माइगाब जुजाय खालामालासिनो जोंनि माखासे बिभिन्न' खामानि थालांनायखौ जाहाथे जोंनि आउट अफ बिटिसि हिसाबै नेवसियालासिनो सारमोना जाहाथे मावना होलाङो, बेखौसो आर'ज गाबगोन सारमोननियावहाय। जों बेखौसो जोङो खनले खनले जोङो बुंबाय थानो जोङो बायद'था बा दुखु फोरमायनो गोनां जायो। दा जोङो नुनो मोननाय हिसाबै दिनै जोङो सार्टिफिकेटखौ मोननो हाबाय, एनडिएफबिनि गासैबो मोननो हाबाय। नाथाय जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो मोनसे सार्टिफिकेटखौ जोङो सरखारनि साखरि बे पुलिस 2% एनडिएफबिनि खथायाव जोङो मासि आवग्रिनो थाखाय सार्टिफिकेटखौ जोङो आपल'ड खालामबाय। आपल'ड खालामनानै जोंना साक्सेस जाबाय, साबमिटेड जाबाय। नाथाय डिआइजिनिफ्राय जिथुनाखि लिस्ट फैनाय एसपि अफिसावहाय, बे एसपि अफिसाव डिआइजिनिफ्राय जिथुनाखि लिस्ट फैदों बेल'सो मोननो हागोन होननानै बुंदों। खिन्थु जोंनि धेमाजि जिल्लायावहाय मोनफैनो हाबाय। दा लिस्ट हिसाबै माखासे जोंनि पि ग्रुपनि फैदों, आरडि ग्रुपनि फैदों, एस ग्रुप होनोबा स्टाइपेन्ड मोननाय सासे फैदों हिनजावसा ममिता बर' होननाय, आरो लोगोसेयै माखासे पि ग्रुपनि स्टाइपेन्ड मोनिफोरा मोननाय जादों। बेखौ जोङो दुखु जों खालामाखै, जेबो नेवसियाखै। नाथाय बुंनो गोनां बाथ्राया बेसो, जोंबो मोननो लुबैयो, जायफोर स्टाइपेन्ड मोनाब्लाबो मोननो हाथों, जोंनि बर' फिसायानो मोनथों, बेखौ जों हास्थायो। नाथाय जोंबो स्टाइपेन्ड मोनिफ्राबो जाहाथे डिआइजिनिफ्राय सारमोना लिस्टखौ साबमिट खालामनानै जाहाथे बयबो मोननो हायो। साफ्रोम एनडिएफबियानो सिन जानानै थाबाय। जोङो गासै जोंनि जिल्लानिफ्राय लानानै बा बिटिसिनि सिंनि बा आउट अफ बिटिसिनि गासै एनडिएफबिफोरानो दिनै थांनानै दिग्लियाव ट्रेनिं लाना बुजानानै माखासे खस्थ' खैफोद मोनबोनाय, बेस्ट मोनबोनाय, बे हिसाबै जाहाथे एज ग्रुप हिसाबै बेस्ट थानाय हिसाबै बयबो जोङो बन्सिथ' जायालासिनो जाहाथे मोननो गोनां मोन्थायखौ मोनो। सारमोनखौ आं बेखौसो खावलायो। जोंनि जिल्लायावहाय दुखु गोनां बाथ्राया बेसो, बा मोनफ्रोम जिल्लायावनो आउट अफ बिटिसिआव जादोंबो जानो हागौ। खायफा दुधनैयाव मोनदों एसे, खायफा सनितपुराव मोनदों एसे, माखासे मानसिफोरा मोननो हादों। नाथाय बयबो समान बेले बेजे सारमोना सानालासिनो बयखौबो समान मेगन नोजोरजों नायोब्ला जोंनि गोसोआबो गोजोन मोनगोन। सारमोनखौ जोङो जोबोद जोंनि एक्स एनडिएफबिनि धेमाजि जिल्लानिफ्रायबो आउट अफ बिटिसिनिफ्रायबो गोबां जोंनि आउट अफ बिटिसिआव थानाय जोंनि एक्स एनडिएफबिफोरनिफ्राय सारमोना जाहाथे जोंनिफ्राय गोसो गोथारै साबायखरखौ मोनगोन। मा नोंसोरनिनो जोङो सासे केडार हिसाबै जोंखौ जाहाथे नेवसियालासिनो खामानिखौ मावनानै होयोब्ला जोङो रोजा रोजा साबायखर बावहरगोन सारमोनखौ। जोंनि बे बुंनाय थांखिया बेसो, दुखु फोरमायनाय थांखिया बेसो, जोङो गासैनि जाहाथे खामानिखौ सारमोना मावनानै होयो। आरो जुदि मावनानै होआ अब्ला जोंनाव रोजा रोजा जों थैजासिम जों दुखु थागोन। आरो बेबाव आरो बाथ्राया बे फैबावदों, जोङो दा एनडिएफबि हिसाबै जोङो माखासे खामानियाव जोङो ओरैबो जाया ओरैबो जाया जानानै दङ। माबोरै होनोब्ला जोङो दिनै पासपर्ट जों जुदि दिहुननो थाङोब्ला, दिनै अनलाइन जुदि जों खालामनो थाङोब्ला, अब्ला अनलाइन खालामखांनानै जोङो गुवाहाटियावहाय सेबा केन्द्रआव थांनानै जों प्रसेसखौ ट्रेनिं होनानै जुदि लाबोयोब्ला, अब्ला एसपि अफिसाव बुस्थुआ साबमिट जाफैनानै आख' लकेल थानायाव भेरिफिकेसन जायो। आख' एसपि अफिसाव थांफिननानै बे बुस्थुआ माने भेरिफिकेसन जानाय हिसाबै जों थांनानै सोङोब्ला मोननो हाबाय जे माने एसपि। गिबियावनो बड'लेण्ड रादाबनिसिम साबायखर बावहरबाय आंनि जानानै। आं बेखौसो बुंनो नागिरदों दिनैनि तारिखआवहाय, दिनै जों सारेन्डार एनडिएफबि हिसाबै माखासे जोंहा अनसुंथाइ मोननो थाखाय जों बुहुद प्रसेस खालामो, नाथाय दिनैहाय बे प्रसेसा गोजौ लेभेलसिम मोनहैया। स' जों बेखौसो दुखु। दिनैहाय 2000 जों जेब्ला 9आव सारेन्डार जादोंमोन, जाखांनायनि उनावहाय मथा मथि 1.5 बोसोरसो थानानै, होमबानि समाव सरकारा कंग्रेस सरकारमोन, होमबानि समाव कंग्रेस सरकारा बेखौहाय 1.5 लाख 1.5 लाख खरैहै होनाय जादोंमोन आरोखि। स' जोङो दिनैहाय जोंनि सारेन्डार एनडिएफबिनिफ्राय धेमाजि डिस्ट्रिक्टआवहाय सोरबा मोननाय सोरबा मोनै माखासे बिदि जालायबाय थानायखौ जों नुनो मोनबाय थादों। जाहाथे एनडिएफबि नालाय बयबो माने एनडिएफबि नालाय बयबो मोननांगौ, जाहाथे सोरबा सासेया मोननानै बिथाङाल' एनडिएफबि होननानै बुङोब्ला जोंहा बहुद माने लासिंसिं बाथ्रा फैयो। मानोना जोङो दिनै हारिनि थाखाय जाथिनि थाखाय जोंहाबो दिनै सेक्रिफाइसखौ खालामबोबाय। स' जों दिनै बहुद दुखु नाङो माखासे जोंनिनो उन्दै उन्दै सारेन्डार एनडिएफबियाव। दिनैहाय आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों, जिथुनाखि रिक्रुटमेन्ट, जिथुनाखि पुलिसावहाय होनायनि मोनसे 2%नि खोथाखौ दिनैहाय एक्स एनडिएफबिया मोनसे थांखि लादों, नङा होनबा? बा लाइजाम रानबाय दिनैहाय, माखासे जेनेबा सार्टिफिकेट इसु खालामबाय। दिनैहाय सारेन्डार एनडिएफबिनि थाखाय खथाया मा दङ नै जों बेखौहाय एसे सिन्था सरसा खालामबाय थादों। मानोना दिनै अब्ला बै सारेन्डारा एनडिएफबि नङामोन नामा? सेक्रिफाइस खालामबोआखैमोन नामा जाथिनि थाखाय? स' आं नैखौसो बुंदों, माने सर्टहै आरो जाहाथे बयबो मोनलायनांगौ, बयबो माने लिडारफोरा नारसिनना होनांगौ। दिनै आसाम गभर्नमेन्टआनो होन बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो होन, जाहाथे नारसिनलायनानै जाहाथे जि मोननो गोनां रिहेबिलिटेसन अनसुंथाइ बेखौ नांनानै होयो। आं बेखौनो खावलायहरो सारमोननिसिम, जाहाथे गुरैयै जियानो जा जिखुनु आं खोथाखौ दिनै बेखौनो बुंनो सानदों। जोंना बे आसाम पुलिसावहाय 2%नि खोथाखौ आं एसे फंनैसो बुंनो नागिरदों। दिनैहाय 2%आव एनडिएफबिया खैजोन मोनगोन, नङा होमब्ला? खैजोन मोनगोन? दा 2%आव अनलि 76 बा माबा मोनसे 100 बिदि माबा मोनसे मोनहैनोबो हागौ। दिनैहाय एनडिएफबिया अनलि 100 जन 150 जन एंगेज जानानै माखासे एनडिएफबिया मा मावना जागोन? दा मा होगोन अनसुंथाइ, मा होगोन गभर्नमेन्टआ नेक्स्ट बार मा होगोन? जों बेखौसो माने मिथिनो लुबैदों आरो सरखार फालनिफ्राय बा सोरबा लिडारनिफ्राय। दिनै राजनितिक लिडार थाबाय, दिनै समाजारि लिडारफोर थाबाय, दिनै जोंनिनो माखासे एक्स एनडिएफबि इउनाइटेड फराम होननाय मोनसे आफाद थानाय हिसाबै दा बिथांमोननिफ्राय जोङो मिथिनो लुबैयो। दिनै सालेन्डारा एनडिएफबि नङामोन नामा? आं बेखौसो कुइसन हमनो सानदों आरो ना। दिनैनि थारिख सालेन्डारा मानि थाखाय बन्सित जाना थाखो? मानि थाखाय दिनै आइजिपि डिजिपियावहाय जोंहा अलरेडि नाम थाखानानैबो आसाम गभर्नमेन्टआवहाय दिनै माखासेनो 100 जननो होबाय, दिनै 150 जना थालांबाय। स' जों बिदिखौ नुबाय थानायखाय जों दा नै नोंथांमोननिसिम बे प्रेस मिटखौ हरनाय जादों, जाहाथे माबाफोर बुंहरनायाव गेना गोरोन्थि जायोबा रायजोफोरनिफ्राय आं निमाहा बिहरनाय थाबाय। गोजोन्थों।